खुलुमबाय गिबियावनो गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। स' नायगिरि लोगो नोंथांमोन नैबे जाबाय इंलिश लेंगुवेज 2 नि नैथि भिडिअ आरो जोङो सेथि भिडिअआव पार्ट्स अफ स्पीचनि बागै एसे बुंदोंमोन आरो बेवहाय पार्ट्स अफ स्पीचखौ इंराजियाव गाहायै मोन 8 बाहागोआव राननाय जादों। बेनि बागैबो जों सावरायदोंमोन नाउन प्रनाउन भार्ब एडभार्ब एडजेक्टिव बेफोरबायदि आरो काइन्डस अफ नाउननि बागैबो जोङो फार्स्ट क्लास भिडिअ सावरायदोंमोन आरो दा बेनिनो काइन्डस अफ जा नाउन मुंमानि जा रोखोम बिनि सायावनो आङो नैबे MCQखौ लाबोनाय जादों। दा नोंथांमोना बे जा इंलिशनि फार्स्ट सेक्सन फार्स्ट भिडिअ बेखौ नोंथांमोना नायाखैबा बेखौ नायग्रोनानै ला। बेवहाय माखासे प्रपार नाउन बेनिफ्राय मेटेरियेल नाउन कमन नाउन बेफोरनि बागै जोङो सावरायनाय जादोंमोन। दा गोबाव खालामालासे आं बेवहाय नोंथांमोननो मोननैसो MCQ लानानै फैदों बे सिगांनि जा काइन्डस अफ नाउनजों सोमोन्दो थानाय। दा बेवहाय 1 नाम्बार कुइसनाव नोंथांमोना नुबाय which of the following is proper noun गाहायनि बबे प्रपार नाउनखौ दिन्थिनाय जादों मुं दिन्थिग्रा मुंमाखौ फोरमायनाय जादों। दा सिटि रिभार बेनिफ्राय आसाम एन्ड कान्ट्रि बेनि राइट अपसना माबे जागोन अपसन सि। मानो आसामा जादों आसामा जाहैबाय बेवहाय मोनसे स्पेसिफिक डाइरेक्ट नामखौ मोनसे पार्टिकुलार स्टेट बे आसामा जाहैबाय मोनसे मुंख'ना होनाय स्टेटनि मुं रायजोनि मुं डाइरेक्ट बेवहाय नेमखौ बुजायना होनाय जादों। गुबुन फारसेथिं जा अपसन ए बे अपसन ए मानि थाखाय जानो हाया सिटि सिटि होननाय लोगो लोगो बबे सिटिखौ डाइरेक्टलि बेवहाय बुंनाय जायाखै गुवाहाटि सिटि मुम्बाइ सिटि गोबां सिटि दङ दा बिनिनो माबा मोनसे पार्टिकुलार सिटिखौ बेवहाय बुंनाय जाया बेखायनो सिटिया जानो हाया। बेनिफ्राय रिभारावबो गोबां रिभार दङ जोंनि आसामावनो दङ ब्रह्मपुत्र रिभार गंगा रिभार बेफोरबायदि बबे मोनसे स्पेसिफिक मोनसे नेमखौ बेवहाय पार्टिकुलार माबाखौ बेवहाय बुजायनाय जायाखै बेखायनो रिभाराबो जानाय नङा ओमफ्राय कान्ट्रियाबो बेवहाय जानाय नङा। दा आसाम बुंनाय लोगो लोगो मोनसे बेवहाय मोनसे रायजोनि मुंखौ बेवहाय डाइरेक्टलि मेनसन खालामखानाय जादों बेखायनो बेयो जाहैगोन आसामा जाहैबाय प्रपार नाउननि बे जाहैगोन बिदिन्थि। दा कारेक्ट अपसना जाबाय अपसन सि। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 2 कुइसन नाम्बार 2 आव फैलायबाय दा अनेस्टिया मा जायो दा अनेस्टिया कमन नाउन जागोन ना प्रपार नाउन जागोन ना एबस्ट्रेक्ट नाउन जागोन ना कालेक्टिभ नाउन जागोन। दा नैबे जा अनेस्टि नोंथांमोना नुनो मोनदों दा अनेस्टिया जाहैबाय ओरैनो ओंथिया जाहैबाय सादुथि निस्थारथि। दा बेनि मोनसे सेन्टेन्स थायोबा हिज अनेस्टि एन्ड इन्टिग्रिटि केन नेभार बि कुइसन दा बेफोरबायदि जोङो लिरनो हायो। दा नैबे मोनसे मा बुजायदों अनेस्टिया एबस्ट्रेक्ट नाउनखौ बुजायनाय जादों जे सासे मानसिनि आखल आखु बा गुन बेफोरबायदिखौ बे बुजायनाय जादों अनेस्टिया। दा बेखायनो अपसना माबे जासिगोन नैबे एबस्ट्रेक्ट नाउना जाहैगोन। बेनिफ्राय नेक्स्ट फैलायबाय कुइसन नाम्बार 3 टिम नैबे टिमा मा जागोन दा बे टिम जा सोदोब नोंथांमोना नुनो मोनबाय बे कमन नाउनाव गोग्लैगोन ना कालेक्टिभ नाउनाव गोग्लैगोन ना प्रपार नाउनाव गोग्लैगोन ना बेयो मेटेरियेल नाउनाव गोग्लैगोन। दा बे टिमा जाहैबाय कालेक्टिभ नाउनाव गोग्लैयो अपसन बि आ जागोन। दा कालेक्टिभ नाउना मा नोंथांमोनाथ' बेखौ सिगांनि क्लासाव मोनबोखादों जानांगौ। कालेक्टिभ नाउना जाबाय मोनसे जथाय मुंमा जाहैबाय बे मोनसे मा बुजायदों हानजा बा जयै थानायखौ बुजायो टिमनि ओंथिया बेखायनो बे कालेक्टिभ नाउना जाहैगोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 4 दा कुइसन नाम्बार 4 आ जाहैबाय which is a material noun गाहायनि बबे मेटेरियेल नाउनाव गोग्लैयो। दा अपसनफोरा जाबाय गोल्ड दोङो बेनिफ्राय आर्मि दोङो कारेज दोङो बेनिफ्राय टिचार दोङो। दा बिनिनो जा मेटेरियेल नाउन बुजायनाय जा मुवा दिन्थिग्रा मुंमा बुजायनाय बेनि अपसना जाहैबाय नैबे ए अपसन ए आ जाहैगोन गल्डआ जाहैबाय मोनसे धातुनि मुवा दिन्थिनाय गल्डआ। दा आर्मियाथ' मोनसे बे कालेक्टिभ नाउनाव गोग्लैयो टिचारफोराबो कालेक्टिभ नाउनाव गोग्लैयो। दा बेखायनो बेनि जा मेटेरियेल नाउननि राइट अपसन बे जागोन अपसन ए। बेनिफ्राय नेक्स्ट 5 नाम्बार कुइसन नाम्बार 5 आ जाहैबाय रिना इज ए गुड स्टुडेन्ट दा नाउन रिना नैबे रिनाया दा मा जागोन रिनाया सासे मोजां फरायसा बेवहाय रिनाया दा माखौ बुजायदों दा बे रिनाया जाहैबाय मोनसे प्रपार नाउनखौ बुजायदों प्रपार नाउन डाइरेक्ट मुं दिन्थिखानानै थांखिखानानै मानसि सासेखौ बुंनाय जादों। दा बेखायनो मा जासिगोन दा बेयो
प्रपार नाउना जागोन नैबे ऑप्शन बी आ जागोन बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नंबर 6 क्वेश्चन नंबर 6 आ जाहैबाय which of the following is an abstract noun गाहायनि बबे abstract noun गोग्लैयो दा बेनि ऑप्शनफोरा जाहैबाय बेवहाय टेबल दङ टेबलाथ' बेयो मेटेरियेल नाउनावसो गोग्लैयो ओमफ्राय फ्लावर दङ बिउटि दङ बेनिफ्राय मा दङ मैंगो दङ दा बेनि जा गुन सासे मानसिनि गुन आखुथाय आखल आखु बिदि फोरमायनाय जा मुं दिन्थिग्रा मुवाया जाहैबाय नैबे बिउटिया गोग्लैगोन दा बिउटि होननाय लोगो लोगो मा बुजिगोन नांगोन नोंथांमोना बे सोरबा सासे मानसिनि गुन बा आखल आखु माने बेवहाय बेखौ बुजायनाय जादों बिउटिया बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नंबर 7 क्वेश्चन नंबर 7 आव मा दङ ए फ्लक अफ बार्ड्स दा नैबे फ्लक बे फ्लकनि ओंथिया मा दा बे मायाव गोग्लैगोन दा नैबे कमन नाउन दा कमन नाउनाव गोग्लैगोन ना मायाव गोग्लैगोन नोंथांमोना कमेन्ट सेक्शन खालामहरोब्ला मोजां जिहेतु जोङो टेटनि थाखाय प्रिपारेसन खालामदों बेखायनो बेवहाय कमेन्ट सेक्शनाव कमेन्ट खालामहरोब्ला मोजां मोनो बे जाहैबाय मोनसे हानजाखौनो बुङो फ्लकनि ओंथिया जाबाय मोनसे हानजा दाउनि हानजा दा मोनसे दाउनि हानजाखौ बेवहाय बुंनाय जादों दा नैबे फ्लकआ आंथ' हानजाखौनो डाइरेक्ट खिन्थाखाना होबाय दा बे हानजाया मा बुजायगोन दा ऑप्शना माबे जागोन दा नैबे कालेक्टिव नाउना जायो कालेक्टिव नाउन मोनसे बे कालेक्टिव नाउननि ओंथिया जाहैबाय जाय फोलेर दिन्थि बे मा जथाय मुंमा माने जयै थानाय जथुमै थानाय बेखौ बुंनाय जादों कालेक्टिव नाउन ऑप्शन बे सिया जागोन बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नंबर 8 आव दङ which is a common noun गाहायनि बबे कमन नाउनखौ बुजायनाय जादों दा नैबे दिल्लीयाथ' कमन नाउन जानो हाया इन्डियाबो जानो हाया बेफोर जाहैबाय प्रपार नाउनावसो गोग्लैयो दिल्लीयाबो प्रपार नाउन इन्डियाबो प्रपार नाउन गंगायाबो प्रपार नाउनाव गोग्लैयो डाइरेक्ट नेमफोरखौ मेनसन खालामना होनाय जादों दा बेयो नैबे बय दा नोंथांमोना हौवासा बे हौवासायाव जागोन हौवासाया सासेल' हौवासा गथ'खौ बेयाव बुंनाय जायाखै गासै हौवासा गथ'फोरखौनो बेवहाय थांखिनानै बुंनाय जादों गासै बे मा बुजायदों मोनसे फोलेरखौनो बुजायदों बेवहाय दा एखे रोखोमनि मोनसे फोलेर हौवासा बेबायदि ओंथिखौ बुजायनाय जादों बेखायनो नैबे कमन नाउननि जा कारेक्ट ऑप्शन बे बय बे जाहैगोन बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नंबर 9 दा क्वेश्चन नंबर 9 आव दङ बेवहाय उड जा उड होनना बुंदों दंफां दा बेयो मानि बिदिन्थि जागोन दा उडा जाहैबाय बेवहाय मेटेरियेल नाउन बेनिफ्राय दङ बेवहाय एब्स्ट्रेक्ट नाउन बेनिफ्राय दङ बेवहाय सी नाम्बाराव प्रपार नाउन दङ कालेक्टिव नाउन दङ दा बबे मोनसे जागोन बे उडा दा बे जाहैबाय मेटेरियेल नाउनावनो गोग्लैयो मुवा दिन्थिनाय मुंमाखौ बुजायनाय जादों उडा एब्स्ट्रेक्टआवबो गोग्लैनाय नङा प्रपार नाउनबो गोग्लैनाय नङा कालेक्टिव नाउनबो गोग्लैनाय नङा नैबे ऑप्शन ए आनो जाहैगोन मेटेरियेल मुवा दिन्थिनाय मुंमाखौ बुजायदों बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नंबर 10 क्वेश्चन नंबर 10 आव बेवहाय दङ which of the following is a proper noun गाहायनि बबे प्रपार नाउनाव गोग्लैयो मुं दिन्थिग्रा मुंमायाव गोग्लैयो माउन्टेन हिमालयास बेनिफ्राय रिभार दङ बेनिफ्राय स्टेट दङ दा बेवहायबो नाय ऑप्शन ए मानो जानो हाया नैबे ऑप्शन ए मानो जानो हाया मानोना डाइरेक्ट थांखिनानै पार्टिकुलार बे माउन्टेननि मुंखौ बेवहाय मेनसन खालामनाय जायाखै ओरैनो हाजोमा बेवहाय हाजोमाल'खौसो बुंनाय जादों दा बबे हाजोमाखौ बेवहाय थांखिनानै बुंनाय जादों बे ओंथिया बेरखाङाखै बेखायनो ऑप्शन ए जानो हाया रिभाराबो जानाय नङा बेनिफ्राय स्टेटआबो जानाय नङा दा डाइरेक्ट थांखिनानै बुंनाय जादों हिमालयासआ मा जासिगोन दा मोनसे प्रपार नाउननि बिदिन्थि जाहैसिगोन ऑप्शन बी आ जागोन दा नेक्स्ट क्वेश्चना जाहैबाय 11 नंबर दा चाइल्डहुड इज ए दा चाइल्डहुडआ मा जागोन मेटेरियेल नाउनथ' जानाय नङा बेयो कमन नाउनबो जानाय नङा कालेक्टिवबो जानाय नङा दा बेनि राइट एन्सारा जागोन ऑप्शन बी आ जागोन एब्स्ट्रेक्ट नाउन बेनिफ्राय नेक्स्ट 12 नंबर दङ which is a collective noun बबे कालेक्टिव नाउनाव गोग्लैयो दा क्राउड होनना बुंदो वाटार होनना बुंदो अनेस्टि होनना बुंदो बेनिफ्राय बेयाव दङ डक्टर दङ दा नैबे ऑप्शन ए जागोन क्राउड ऑप्शन ए आ मानो क्राउड दा क्राउडनि ओंथिखौथ' नोंथांमोना बुजिखायो जानांगौ दा बेवहाय कालेक्टिव नाउनाव वाटारथ' जानाय नङा अनेस्टिबो जानाय नङा डक्टराबो जानाय नङा
नैबे क्राउडा जागोन मोनसे सुबुं थुबुर जाना थानायखौ बेवहाय बुजायनाय जादों। दा नेक्स्टआव फैबाय 13 नाम्बार। नैबे 13 नाम्बारा जाहैबाय वाटार इज ए। दा वाटारा मा जालायगोन दा कमन नाउन, मेटेरियेल नाउन, प्रपार नाउन एन्ड कालेक्टिभ नाउन। दा वाटार होननाय लोगो लोगो बेयो मेटेरियेल कमन नाउनबोथ' गोग्लैनाय नङा, प्रपार नाउनबो गोग्लैया, कालेक्टिभबो गोग्लैया, बेयो मेटेरियेल नाउनखौ बुजायनाय जागोन। मुवा दिन्थिनाय मुंमा, थामहिनबा दैयाबो मोनसे मुवाखौनो जों बुंनाय जायो आरो बेखौ दै, बार, बेफोर गासै मुवायावनो गोग्लैयो। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 14, which noun names a quality? गाहायनि बबे मुङा क्वालिटिखौ बुजायो? दा अपसनफोरा मा जागोन दा? अपसन ए आव दोङो आर्मि, अपसन बि आव दोङो आयरन, अपसन सि आव दोङो काइन्डनेस, अपसन डि आव दोङो स्कुल। दा क्वालिटि दिन्थिनाय, गुन दिन्थिनाय बबे जाहैगोन दा? नैबे अपसन सि आ जागोन काइन्डनेस। दा काइन्डनेसखौथ' नोंथांमोना हमनो हाखाबाय, अननाय, सुबुंफोरखौ अननाय, मिनिंफोरा बेबायदि बुजायो काइन्डनेसआ। बेनिफ्राय नेक्स्ट 15 नाम्बार। दा 15 जाहैबाय दा गंगा इज ए हलि रिभार। गंगा, दा नैबे गंगाया मानि बिदिन्थि जालायगोन दा? दा गंगाया मोनसे गोथार दैमा होनना बुंनाय जादों। दा बे जाहैबाय प्रपार नाउननि बिदिन्थि, नैबे मुं दिन्थिनाय मुंमानि बिदिन्थि, कमन नाउनबो जानाय नङा, मेटेरियेल नङा, एब्सट्रेक्टबो नङा, बे जाहैबाय अपसन बि आ जागोन प्रपार नाउन। बेनिफ्राय नेक्स्ट फैलायबाय नैबे which is an abstract noun? गाहायनि बबे एबस्ट्रेक्ट नाउनाव गोग्लैयो? इन्टेलिजेन्स, पेन, गार्डेन, चेयार। नैबे पेनाथ' नङा, बेयो बे जाहैबाय मेटेरियेल नाउनावसो गोग्लैयो। गार्डेनाबो नङा, चेयाराबो जानो हाया, बे मोनथामा जानो हाया। इन्टेलिजेन्स, बे इन्टेलिजेन्सआ जाहैबाय सासे मानसिनि गुन, बेखौ बुजायनाय जादों, बेखायनो इन्टेलिजेन्सआ जाहैबाय एबस्ट्रेक्ट नाउनाव गोग्लैबाय। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 17। दा कुइसन नाम्बार 17 आव मा दङ? बेयाव क्लास इज ए ग्रुप अफ स्टुडेन्ट इज ए। क्लासआ मा बुजायगोन दा? कमन नाउन, प्रपार नाउन, बेनिफ्राय आरो बेवहाय जाहैबाय कालेक्टिभ नाउन दङ, बेनिफ्राय मेटेरियेल नाउन दङ। दा नैबे कालेक्टिभ नाउनाव गोग्लैयो। प्रपार क्लासनि जा क्लास फोरमायनाय, नैबे क्लासआ मा बुजायगोन? कालेक्टिभ नाउन। दा बेयो जथुमै थानाय दिन्थिनायखौ बुजायनाय जादों क्लासआ, बेखायनो कालेक्टिभ नाउनाव गोग्लैबाय। बेनिफ्राय नेक्स्ट 18 नाम्बार। 18 नाम्बाराव दङ बेवहाय which of the following is a material noun? गाहायनि बबे मेटेरियेल नाउनाव गोग्लैगोन? दा बेवहाय दोङो सिलभार, रुफा, हेपिनेस, टी इनसाइड। दा मेटेरियेल नाउन बुजायनाय नाउना बेवहाय जाहैबाय नैबे सिलभार, माने रुफाखौ बुंनाय जादों, बाखि हेपिनेस, टीम बेफोर साइड, बे मोनथामबो जानो हाया। बेनिफ्राय नेक्स्ट 19 नाम्बार। टिचार इज ए। टिचारा मा जाहैगोन दा? बेयो कमन नाउन जाहैगोन। टिचारा मोनसे कमन नाउन, बोलो दिन्थिग्रा मुंमाखौ बुजायो। प्रपार नाउन जाया, कालेक्टिभ नाउनबो जानाय नङा, एबस्ट्रेक्ट नाउनबो जानाय नङा। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 20, थामहिनबा जोंनि सिगांनि जा इंलिसनि क्लास 1 आव जों सावरायनाय माखासे काइन्ड अफ नाउननि बे जोबथा MCQ नैबे, आरो उननि समाव सम जुदि मोनोब्ला बिदिनो आङो लाबबावनो नाजागोन MCQ। आरो नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ माबायदि कुइसनफोरा बेबायदि फैनाय, बे पेटार्नावनो आं लाबोनाय जादों। बेनिफ्राय दा कुइसन नाम्बार 20 आ जाहैबाय which of the following is not an abstract noun? गाहायनि बबे एबस्ट्रेक्ट नाउनाव गोग्लैया होनना बुंनाय जादों। दा कारेज दङ, विजडम दङ, अनेस्टि दङ एन्ड बुक दङ। दा नैबे कारेजआबो एबस्ट्रेक्ट नाउनावनो गोग्लैयो, विजडम, अनेस्टि बेफोर मोनथामबो गोग्लैयो। नैबे बुकआ एबस्ट्रेक्ट नाउनाव गोग्लैया, बुकआ जाहैबाय मोनसे मेटेरियेल नाउनावसो गोग्लैयो। दा बेबायदि कुइसनफोरा फैनो हायो नोंथांमोननि फैबाय थानाय टेट, सिटेट बा जायखिजाया बेबायदि कम्पिटिटिभ एग्जामाव काइन्ड अफ नाउननि बेबायदि प्रपार नाउन, कमन नाउन, मेटेरियेल नाउन बेबायदि सेलेक्ट खालामनाय फैयो। दा बेनि थाखाय नोङो बुजिनांगोन मेटेरियेल नाउना माखौ बुजायो, एबस्ट्रेक्ट नाउना माखौ बुजायो। दा बेफोर गासैखौबो नोंथांमोना बुजिनो हायोब्लानो नोंथांमोना बेनि फिननायखौ होनो हागोन होननानै आं सानो। दा बिदिनो फैबाय थानाय समफोराव गोदान टपिकनि भिडिअखौ लाबोनाय जागोन। थेंक इउ फर वाचिं।